हेलौ लोगोफोर, आंनि सिजु ब्लग चेनेल जा नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालाम। भिडिअखौ बिदिब्ला जागायलांसै, नायलांबाय थादो। दा जिथु नुथाय नुगासिनो दङ बेयो पद्मानन्द प्राइमारिनि एबसुनि मोनसे मुंख्लं खाम्फा। बे मुंख्लं खाम्फाखौ गोदानै रं होनानै डेक'रेसन खालामबाय थादों आरो मोनसे खोथाखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदोंदि देग्लाय तामुलपुर आनसलिक एबसुआ पद्मानन्द प्राइमारिनि लांगोनायावनो गल्डेन जुबली खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। कालारखौबो बुंना होनोसै आं। कालारा दा सोलिबाय थानाय डिसेम्बरनि 27, 28 आरो 29, 2022 मायथाइ। बारा गोबाव गैला, जानोसैयानो साननै उनावनो। बेखायनो बे कनफारेन्सआव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय, खारनाय, बारनाय आयदाफोराव बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। लोगोसेयावनो रोजाबनाय, मोसानाय, फावथिना आरिफोराव बाहागो लानो थाखाय खावलायबाय आरो लोगोसेयावनो गासै रायजो राजाफोरखौ गासैबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बे कनफारेन्सखौ गोग्गोमै जाफुंसार होफैगोन होननानै आसा आरो मिजिंथिबाय। नायलांबाय थादों। नैबे मोनसे मुंख्लं खाम्फा, बेखौ साजायनाय माबायदि जादों। जुदि मोजां जाजोबब्ला लाइक आरो कमेन्ट खालाम। माबायदि नुदों, कालारफोरखौ एसे सोलायना नायदों। जोबोद मोजां देलायहोबाय मुंख्लं खाम्फाखौ। फिनिशिं जाबायानो। नोंथांमोना फैयोब्ला बेखौबो नुनो मोनगोन। 27, 28, 29 तारिख डिसेम्बर खालारावनो जानो थांगासिनो दङ कनफारेन्सआ। आरो फिल्डआवबो गोबां डेक'रेसन साजायनाया सोलिगासिनो दङ। जोब्बाय, बेखिनियानो फिनिशिं होबाय। गोजोन्थों।